गावबुराया जे मोनसे मिटिं होननानैहाय लेंदोंमोन रायजोफोरखौ हिनजाव हौवा लेंदोंमोन। दा बेवहाय राजनितिक दोलोनिफ्रायसो बिथाङा सिंजों खोथा थानानै दानानै बिथांमोना रायजोफोरखौ लेंदों। बेफोरो एकदम नंखाय। राजखान्थि टेक्सचार दङ होनना सानो नामा? बेयाव आं दा जेबो बुंथ'नो हाला। मानो होनबा नै मिया हराव खालायदो दिनै फुङाव লাগে। এইটো এজন ঠিকাদাৰে হয়। মোৰ তাত তথ্য আছে, এটা কামটোকে দুটা ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা পইচা ওলাইছে তেখেতে। মোৰ তাত তথ্য আছে। हेल' रायजोफोर खुलुमबाय। आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर दिनै जोङो सावरायगोन माखासे भिडिअखौ लानानै। नोंथांमोननो गिबियाव इन्ट्र' आं मोनथामसो भिडिअ हगारनानै होखाबाय, बिनि सायावनो जोङो सावरायगोन। नंगौ रायजोफोर, बिक्रम दैमारिहा माखासे दाय दङ। बिथांखौहाय माखासे मोननै स्किम लानानै मोननै खामानि मावनानैहाय रां बिथाङा बाहायनायनि मोनसे फोरमानखौहाय दिनैनि समावहाय UPPL नि CEM प्रमद बर' सारा फोरमान होदों। नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना खौरांखौ खोनासंब्लानो जाबाय UPPL नि CEM प्रमद बर' सारा मा बुंदों। এজন ঠিকাদাৰে হয়। মোৰ তাত তথ্য আছে, এটা কামটোকে দুটা ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা পইচা ওলাইছে তেখেতে। মোৰ তাত তথ্য আছে। যাৰ নাম কৈছে এই মহান ব্যক্তিজন, যোনে নেকি প্ৰেছ মিট কৰিছে, এই মহান ব্যক্তিজনে এটা কামটোকে দুটা ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা পইচা ওলোৱা ফাইল মোৰ হাতত আছে। কিন্তু এইবিলাক আৰু কৰি পেলাই আমি ইমান সময় নষ্ট বা তেনেকৈ কৰিব বিচৰা নাছিলে। যোৱা দিনবিলাক গ'ল, অহা দিনত ভালকৈ কাম কৰিব লাগে। এইটো এজন ঠিকাদাৰে হয়। মোৰ তাত তথ্য আছে, এটা কামটোকে দুটা ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা পইচা ওলাইছে তেখেতে। মোৰ তাত তথ্য আছে। যাৰ নাম কৈছে এই মহান ব্যক্তিজন, যোনে নেকি প্ৰেছ মিট কৰিছে, এই মহান ব্যক্তিজনে এটা কামটোকে দুটা ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা পইচা ওলোৱা ফাইল মোৰ হাতত আছে। কিন্তু এইবিলাক আৰু কৰি পেলাই আমি ইমান সময় নষ্ট বা তেনেকৈ কৰিব বিচৰা নাছিলে। যোৱা দিনবিলাক গ'ল, অহা দিনত ভালকৈ কাম কৰিব লাগে। এইটো এজন ঠিকাদাৰে হয়। মোৰ তাত তথ্য আছে, এটা কামটোকে দুটা ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা পইচা ওলাইছে তেখেতে। মোৰ তাত তথ্য আছে। যাৰ নাম কৈছে এই মহান ব্যক্তিজন, যোনে নেকি প্ৰেছ মিট কৰিছে, এই মহান ব্যক্তিজনে এটা কামটোকে দুটা ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা পইচা ওলোৱা ফাইল মোৰ হাতত আছে। কিন্তু এইবিলাক আৰু কৰি পেলাই আমি ইমান সময় নষ্ট বা তেনেকৈ কৰিব বিচৰা নাছিলে। যোৱা দিনবিলাক গ'ল। जोङो अब्ला खोनाबाय CEM प्रमद बर' सारा क्लियारलि बाथ्रा बुंबाय। थारैनो बिक्रम दैमारिहा माखासे खैफोदनि समा फैगासिनो दङ। बिथांनि दुखुनि साना फैगासिनो दङ रायजोफोर। बबेयाव बारग'नो? जुदि नंगौब्ला बबेयाव बारग'नो बियो? बारग'आ। मानोना बिथांहाबो माखासे दायखौहाय जोङो खोनानो मोनखाबाय। बेखायसो हयथ' जानो हागौ बिक्रम दैमारिया गावनि दायखौहाय बारग'नो थाखाय गावनि साजाखौहाय बिथाङा रैखा खालामनो थाखाय BPF पार्टिखौहाय नांथाब नाजाबायदों। BPF पार्टिखौ सापर्ट खालामबाय थादों। जेरै BPF नि चिफ हाग्रामा महिलारि सारा गावनि दाय सारायनो थाखाय रायजो राजाफोरखौहाय आन्दाय होबाय थादों। थिग बेबायदिनो साफ्रोमबो मावथिफ्राबो दिनैनि समावहाय BPF पार्टिनि जेसेबां मावथिफोर दङ बिसोरो हाग्रामा महिलारि सार बायदिनो सेस्था खालामबाय थादों। नाथाय जोंनि बर'नि माखासे रायजो राजाफ्रा बेखौहाय मिथियाखै। हाग्रामा महिलारि सारा दे UPPL नि CEM प्रमद बर' सारा गोसो जाब्लानो जेलावहाय हरजागोन बेखौ बिथाङा मिथिखागौ। नाथाय UPPL नि CEM प्रमद बर' सारा बेफोरबायदि थांखि लायाखै। नाथाय BPF पार्टिनि माखासे जायफ्रा बुजिनो रोङि मानसिफोर बिथांमोना बुंबाय थायो जेलाव मानो हरनो हायाखै होननानैहाय। जेलाव हरलाबायनानै लाब गैया, गावनिनो मानसि। जेसेबांखि गोरोन्थि मावा मानो बेखौहाय निमाहा होनायासो मानसिनि आखु। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? सफै अब्ला जोङो दानिया सावरायनोसै UPPL पार्टिनि MCLA दिलीप कुमार बर' बिथांखौहाय रिजाइन होबाय होननाया नंखाय। नोंथांमोना सावगारियाव नाय। बे बुंनाय रावा नंखाय। नाथाय सोरबायदि इउटुबार, सोरबायदि ससियेल मिडिया, निउस मिडियाया बेखौहाय बेफोरबायदि बानायनानै होआ, बेखौहाय नोंथांमोना सिन्था खालामदो। दिनैनि समाव बेफोरबायदि जानला मोनला खालामनायाबो जोबोद गोरोन्थि जागोन। जुदि दिलीप कुमार बर' सारा बे ससियेल मिडियायाव हगारनाय बेखौहाय जुदि
एक्शन लायोब्ला अब्ला जायआ हगारजेनदों बियो जेंनायाव गोग्लैगोन। खोनासंदों मा बुंदों दिलीप कुमार बर' सारा। गिबियावनो बयनिसिम खुलुमनाय थाबाय। मियायो हरनि 9टानिफ्राय 10टा बाजायाव मोनसे आंखो जोंनि MCLA निफ्राय रिजाइन होनाय होननानै मोनसे माने मिया फेसबुकआव माने पाब्लिश जादो आरो आं सासे दिनै रुलिं सरकारनि सासे MCLA आं मानो रिजाइन होनो आरो बियो जुनथु लेटार हेड बिथांमोना इउज खालायदो बियो कुनु जोनो माने स्केन खालायनाय बा कालार गैयै जोंनि लेटार हेडफोरा कालार थानाय गोजा आरो माबायदि मा खालायदो आं बिखौ माने हमनो हायाखै इनिखायनो आं सोंखारियो जुदि दिनैनि तारिखाव जुदि आंखौ बदनाम खालायनो थाखाय जुदि बेबायदि मिडियाफोरा खालायदोबा खिन्थु आंहाबो अधिकार दङ आयेनगत बेबस्था लानाय खिन्थु आयेनगत बेबस्था आं लाथारगोन। आं दा मिथिना मोनाखै मा जाहोनाव आंखौ बिखौ खालायदो आरो बेफोरो एकदम नंखाय। राजखान्थि फैसा दङ होनना सानो नामा नोंथाङा? बियाव आं दा जेबो बुंथ'नो हाला मानो होनबा नै मिया हराव खालायदो दिनै फुङाव सिखारनानैबो आं नायदो गोबां आंखौ फन खालायदो जे नोंथाङा रिजाइन होबाय नामा गतिके बे नंखाय। आं बेखौनो बुङो मियाबो जोंहा हाइकामान्डनिफ्राय एसे सोंहरदोंमोन आं बुंदों रिजाइन होयोबाथ' हाइकामान्डनियाव सहैयो जिनिसा दिनै आरो जुनथु डेट बेयाव मेनसन खालायदो आरो बियो थांनाय मासनि 28/6/25 मियानि डेट जानांगौमोन इ टटेलि फेक। गतिके आं सोंखारियो जाहाथे बेबायदि माने नंखाय खोन्थाफोरखौ पाब्लिश खालायनानै जेबो स्टाब्लिश खालायनो हाया आरो माने बियो बै मिडिया जाय मिडिया खालायदो बेफोरो खिन्थु बेबायदि थासारियाव खामानि मावनायखौबो आङो नोंथांमोनखौ सोंखारियो। गतिके आं बेखिनिखौनो बुङो। बाथ्राया सैथो अब्ला नंखाय बाथ्रा फोसावनानैहाय ससियेल मिडियायावहाय फट' हगारदों नङा होमब्ला रायजोफोर बेबायदि मानो खालामो डिटेल्स मोनाब्ला मोनथियाब्ला मानो होयो दिनै नंखाय बाथ्राया क्लियारलि गावनि खुगाजोंनो फोरमायनानै होबाय अब्ला नङाब्ला मानो बेबायदि खालामो दिनैहाय जाय मानसिया बेबायदि भिडिअ हगारदों बेबायदि फट' ससियेल मिडियायाव होदों बिनि थाखाय खैफोदनि बाथ्रा होननानैहाय जोङो साननो हायो बेफोरबायदियानो खैफोद सोमजियो। दा जुदि दिलीप कुमारा बेखौहाय माबा मोनसे एक्शन लानानै केस होयोब्ला अब्ला बै हगारग्राखौ मानो हमनो हाया जेसेबांखि नोंथाङा फेक एकाउन्ट खुलिया मानो रावबो बारग'आ हमनांगौब्ला रावबो बारग'आ दिनैनि समावहाय बेफोरबायदि खालामनो नाङा रायजोफोर। अब्ला रायजोफोर जों फै एसे सावरायबावनोसै नोंथांमोना ओरै सावगारियाव नुगासिनो दङना BPF पार्टियावहाय ज' हाबदोंमोन होननानै BPF पार्टिनि मावथिफ्रा बे जायगानि मानसिफोरखौहाय BPF पार्टिनि गोजा होननानैहाय बाथ्रा बुंनाय जोङो खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय खोनादोंमोन। नाथाय दिनैनि समाव मा बुंखो बिथांमोना दिनैनि समाव बिथांमोना मा फोरमायनानै होखो BPFनि नंगौना नङा नोंथांमोना एसे खोनासंनानै लादो दाना। जोंनि बड'लेण्ड बुब्लि रादाबगिरिफोरनिसिम साबायखर बावनाय थाबाय। जोङो ओरैबायदि सानदों दाखालि थांनाय 12 थारिखआवहाय ओरैबायदि माने गामिनि गावबुराया जे मोनसे मिटिं होननानैहाय लिंदोंमोन रायजोफोरखौ हिनजाव हौवा लिंदोंमोन दा बेवहाय राजनितिक दोलोनिफ्रायसो बिथाङा सिंजों खोथा थानानै दानानै बिथांमोना रायजोफोरखौ लिंदों जों बेखौ मिन्थिया रायजोफ्रा दा जेब्लानाखि रायजोफ्रा थाङो अब्ला बे मिटिंआवहाय मा होनो दानि केन्डिडेट BPFनि केन्डिडेट गोदान बिथाङा दंफैयोमोन दा मिटिं जाखांनाय लोगो लोगो बेयावनो बै पाब्लिकफोरखौ फैसानि लब दिन्थिनानै बिथांमोनखौ आलाय होबाय माफ्लार गानहोबाय सारेन्डार जाहोबाय दा बिथांमोनहा सारेन्डार जादोंबाबो गोसो सिङाव जाखायाखै बे फैसानि सायावसो बिसोरो जाफादों दा बिथांमोनहा फैफिनजोब्बाय जोंनि UPPLआवहाय मानो होनब्ला बिसोरनि मा होनो खोथा बाथ्रा बिसोरनि सोलिनाय सभाब सबित्र BPFनि बिथांमोननि सभाब सबित्रखौ जों UPPLनि सुबुंफ्रा मोजां मोनखाया फसायखाया मानो होनब्ला सिगांनिफ्रायनो कारापसन थगायनाय
आरो जाखिनि गोजौनिफ्राय एसे एनै हरो बेखौ गावसोरनो राननानै लाजोबो आरो जोंनि इउपिपिएलनि मानसिफोरखौहाय पाब्लिकफोरखौहाय नोंसिना नेट नाङाखै माबा नाङाखै होननानै दोनखोमाजोबो दानथेजोबो आरो ओरैबायदि बेबहार मालायनि आइडिखौबो दस्रा आइडिया मोननाय बेफोरबायदि फर्मुला बाहायनानै बिसोरो 2 नाम्बार मावजोबोमोन दा बिथां खान्दोब बिथाङा जे गाव बुरजा जानानै दंथ'योमोन जों रायजो राजाया अननानै बिथांखौ गामिखौ सालायथोंसै होननानै बेनो एसिस्टेन्ट गावबुरा हिसाबै दोनदोंमोन नाथाय बिथाङा जे गामिखौ फाननायावहाय जों गोबां दुखु मोनदों गामि हिसाबै जोङो बिपिएफआवहाय जों थांखायाखै थांनाया कयेकजना थांनानै बिदिनो मिथियाव थांनानै बिथांमोनहा सारेन्डार जाहैफ्लांबाय बिथांमोनहा जोंजों फैफिनबाय जों बजबनानै लायो बिथांमोनखौ वेलकाम खालामो जोङो मा होनो जोङो बेवहाय मोनसे जों गोख्रों भाबै जोङो बिथांखौहाय जों सोंखारियो मानो होनब्ला बिथाङा सिगाङावहाय बिपिएफआव ओंखामोन बिथाङा माखासे गावसिनि थरख'बाय थरख' सिंनि बिथोरा खोथा थानो हागौ दा बिनि गेजेरजों बिथाङा इउपिपिएलआव फैबाय इउपिपिएलआव थानानैबो बिथाङा गोबां आसनि मोनदों मा होनो बेखौ एमजिआ मोनब्रै मोनबा बिथाङा पार्सनेल मावबाय आरो बिदिनो आइअआइ न' फैदोंमोन बेखौबो बिथाङा हारसिङै सारखाना बिमाबा लादोंमोन मावनो बेखौहाय मा होनो मावफुङाखिसै 6-7थासो गंब्रै गंबासो दंबावो दाबो दरजा खोरखि गैया आरो मा होनो गोजौहाय इथा गाथिबावनांगौ दङ बेबो गैया बेयो फैसा जानानै थाजोब्बाय बिथाङा बिनि दारै मावजोबनो हायैनि दारै आरो बिथाङा आरो मा होनो माखासे स्किम होसोनायाव रिन लाबाय बायनानै बिथाङा बे रिनखौ सुख'नो हायैयाव बिथाङा मा होनो थाखानि माखासे माबायावहाय मा होनो बेखौ प्रब्लेमाव गोलैनानै बिथाङा बिपिएफआवहाय फैसा मोनगौबा हिसाबै कमिसन जानो बिथांमोना रायजोखौ लिंथुमनानै गोसो सिंजों लिंखुमानानै थगायनानै बिथाङा लिंलांनानै सारेन्डार जाहोदों जोंनोथ' थानो थाखाय हासो नांगौना बे हाखौहाय जुदि लेखा नांज्लाया होननानै बुङोब्ला अब्ला बेबायदि सरकारखौ जोंनो मानो नांगौना अब्ला रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि